दिनै नोंथाङा गोदानै उदालगुरि जिल्लानि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिबान लादों। नोंथांमोननि गेजेरजों गासैनिसिम खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दिनै आंनि थाखाय मोनसे गेदेर दिन। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल बे मोनसे पलिटिकेल हान्जानि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोदानै दाफुंनानै लानाय एग्जिकिउटिभ बडियाव आंनोबो मोनसे जोंनि इउपिपिएलनि गोजौ तरफनिफ्राय हाइ कामान्डनिफ्राय जि दायित्वखौ हरदों बे दायित्वखौ दिनै आं मोननानै गोजोननायबो मोनदों आरो रेसपन्सिबिलिटिखौ नायनानै आं जथेस्थ' एसे नार्भासबो जादोंमोन। थेवब्लाबो आं जानजि खाफ्रादों बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय। मानोना आंखौ जोंनि पार्टी हाइ कामान्डआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलनि सासे गाहाय नेहाथारि थारमाने जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभआव दिनै सायख'दों, अपइन्टमेन्ट हरदों। आरो दिनै आङो गावखौनो गाव थाम-थिम खालामदों आरो फैबाय थानाय समाव जि सेक्रेटारियेल प्रट'कलफोर थायो, जि मावनो गोनांफोर थायो, बेफोर गासै खामानिखौ मावफुंलांनो गावनि जिथु टाइम पिरियडआव मावफुंलांनो थाखाय आं गावखौनो थाम-थिम खालामदों। आरो आं आसा खालामदों जे जोंनि जेसेबांखिनि साबअर्डिनेटफोर थायो बिथांमोनजों जों ज' खामानि मावोब्ला बै गिलिर बिबानब्लाबो बेखौ मावफुंलांनायाव इजि जायो बा मावफुंलांनो हायो, बेखौनो आं मिजिंथिदों। दिनै आं नोंथांमोननि गेजेरजों जोंनि इउपिपिएलनि गासै न'खर गोजौनिफ्राय गाहायसिम बिथांमोननो आंनि गोसोनि गोजोननायखौ हामग्लायनायखौ आङो जासिहरदों। लोगोसे दानिफ्राय सिगाङाव थानाय जि एग्जिकिउटिभ बडि दंमोन, बिबानगिरि बिथांमोनखौ इउपिपिएलनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो जोबोद साबायखर होदों। मानोना बहुदखिनि दुखु खस्थ'नि गेजेराव बे जाय बिबानगिरि बिथांमोना अबयसे दाबो बारग'आखै, गुबुन खामानियावनो दङ, थेवब्लाबो जि मोनसे मैखोम दायित्वफोरखौ लानानै खामानि मावबोदोंमोन, दिनै बिथांमोना ट्रेजेडिनि समावब्लाबो, रंजानायनि समावब्लाबो, बहुत चेलेन्जनि समावब्लाबो दिनै इउपिपिएलखौ बेबायदि समहालागै दैदेनना लाबोबाय। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जों गोबां सोलोंबोदों आरो सोलोंबाय थानो गोनां गोबां बिसयफोर दंबावो। आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननिफ्राय मोजां सुबुरुन मोनगोन, एडभाइस मोनगोन, हेफाजाब मोनगोन, बेखौनो मिजिंथिदों। आरो बिसेसकै जाय दिनै बर्तमान गोदानै दाजानाय बे एग्जिकिउटिभ बडिफोर, बे एग्जिकिउटिभ बडियावहाय आं गावखौनो थाम-थिम खालामदों जे गासैबो समयसाजों, गासैबो जेनेबा एटमस्फियारजों गोरोबनानै खामानिखौ मावलांनो जेन हायो। आरो बेनि थाखाय नोंथांमोननि अनसायनाय, गाहाम हामग्लायनाय बेखौनो आं बेखौनो मिजिंथियो। थेंक इउ। दायो समा खाथि जाबाय, बोथोरा खाथि जाबाय। दायो माने जों नुनो मोन्दों दायो माने फैबाय थानाय बिसायख'थियाव गोबां माने थाम-थिम जागासिनो दङ। दा बेनि बेलायाव सासेनि दानि भाइस सेक्रेटारि जानानै, जेनेरेल सेक्रेटारि जानानै मा फोरमायनो सानो जाहाथे इउपिपिएल हान्जाया बांसिन स्ट्रं जानांगौ, हार्डवर्क खालामनांगौ होननानै? नाय, इउपिपिएलआ दिनैनि तारिखाव गोबां स्ट्रं, जों बेखौ नुनो मोन्दों। थांनाय मैयासिम जोंहा मोनसे बाइ इलेक्सननि रिजाल्ट जों मोननो हादों। मैयानि इलेक्सनजों जोङो खमसे खम 9टामान इलेक्सन जोङो माने इलेक्सनाव बाहागो लाबोबाय थांनाय 2020 सननिफ्राय, जेब्लानिफ्राय माने इउपिपिएलआ सरकाराव फैबाय। बै फ्रम दा भेरि बिगिनिं माने इउपिपिएलआ जि लेभेलाव ट्रान्सफर्म जाबोदों, जि लेभेलाव थारमाने उन्नति जाबोदों, बेखौ नोजोर बोयोब्ला नोंथांमोनाबो हमनो हागोन जे इउपिपिएलआ जथेस्थ' स्ट्रं जाबोगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव स्ट्रं जागोन। खोथाया जाहैबाय मा, जों पलिटिकेल पार्टिया 5 बोसोरनि उनाव बिभिन्न जोङो इलेक्सनफोरखौ जों मोननो हायो। आरो बेबायदिनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जोंहा इलेक्सन मोनसे दङ काउन्सिलनि। आरो बे इलेक्सननि थाखाय इउपिपिएलआ थाम-थिम जायाखै साननो नाङा। जों थाम-थिम जागासिनो दं आरो गोबां खामानि बेबायदिनो जागासिनो दङ। बेनिफ्राय जिहेतु पलिटिकेल पार्टिया जोंनि बे गणतन्त्रआव गोबां बेबायदि पलिटिकेल पार्टि दं। जोंनि बे रिजनेल ओनसोलावबो, जोंनि बे बिटिआर ओनसोलावबो बेबायदिनो पलिटिकेल पार्टिफोर दङ। गुबुनाबो बिदिनो थाम-थिम जागोन। खिन्थु नोंथांमोना नोजोरबो जे इउपिपिएलनि जिथु सरकार सालायनाय निति आरो नियम, बेखौ रायजोआ मोजां मोननानै जेरैबायदि दायो लोब फैदों आरो सरकारखौ हेफाजाब होबोदों, बेनिखायनो दिनै जोंनि गेजेरावहाय खामानि मावग्राफोरनि अनजिमायाबो गोबां बारायबोदों आरो खुनु खमि जानानै थाङाखै। मोजां सुबुङा दिनै खामानि मावनो फैदों। आं आसा खालामदों फैबाय थानाय जिथु 2025 मायथाइ 25नि काउन्सिल इलेक्सन जागोन, बेवहाय बिटिआरनि
बेवहाय जोङो मोजां रिजाल्ट मोनगोन आरो जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै 10टा जोंहा समस्तिफोर दङ आरो जोंहा पलिटिकेल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा जितु जिल्लायाव मोनबा समस्ति दङ उदालगुरिनि जितु मोनबा समस्तियाबो मोजाङैनो देरहालांगोन UPPLआ जों बेखौ आसा फारिदों आरो जितु ग्रासरुट लेभेलाव जे खामानिया जाबाय दङ दायो बहुद सेटिसफेक्टरि आंनि गिदिर मोनसे फोथायनाय रायजो राजाया जितु UPPLनो थांनाय बाराव मेन्डेट होदों थांनाय बारनि मेन्डेट होनायनिफ्राय एबार बारासिन मेन्डेट होगोन बेखौ आं मिजिंथिदों थेंक इउ